रादाब नायगिरि बयनिसिमबो जोंनि फुजा कमिटिनिफ्राय श्री श्री गणेश फुजा कमिटिनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासि हरग्रोनाय थाबाय। जोंहा देग्लाय 2025 मायथाइनि श्री श्री गणेश फुजा मेलाखौ जोङो सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोङो खुंनो थांगासिनो दङ। बेनि खालारा जाहैबाय 1 फेब्रुआरिनिफ्राय 4 फेब्रुआरिसिम जोंहा जागोन। बेवहाय जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों। जोंहा सेथि सानखालि बा 1 फेब्रुआरि खालि जोंनि बावजेननाय हाबाफारि दङ। बेवहाय जोंनि कार्बि आंलं जिल्लानि मानगोनां सासेल' नायल'जाल' EM मानगोनां बिलिमहन खाख्लारि गेदेमाया जोंनि बावजेननाय हाबाफारियाव नुजाथिफैगोन आरो बेजों लोगोसेयैनो जोंजों लेंहरजाखानाय गोबां आलासि बिथांमोना बेवहाय नुजाथिफैनो हागोन। बेजों लोगोसेयैनो जोंहा बे मेलायावनो जोङो बायदि रोखोमनि मेला थागोन, जेरैहाय सोरखि गिदिंनाय बायदि बायदि बेफोरबायदि गोबां रोखोमनि मेलायाव नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेवहाय गोबां रोखोमनि बाजार गलाबो जागोन। जेरैहाय जोङो जानाय खायद'निफ्राय लानानै गाननाय जोमनाय गासैबो बुस्थुफोरखौ जों बेवहाय मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो जोङो बे सानब्रैनि हाबाफारियाव माखासे हाबाफारि दङ, जेरैहाय हौवासाफोरनि बुलुर गेलेनाय बादायलायनाय आरो हिन्जावसाफोरनि सै गुदु गेलेनाय बादायलायनाय बेफोरखौबो जोङो बे फुजाजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनो लादों आरो लोगोसेयैनो जोंहा बेवहाय लटारि खेलबो होनाय जायो। बे लटारि खेलखौबो नोंथांमोना सोरबा सोरबा लटारि टिकेट कुपनखौ लानो गोसोबा अनलाइननि गेजेरजों लानो हागोन। अनलाइनाव नोंथांमोना टिकेटखौ लानो गोसोबा 8088816879 बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोना खौरांखौ लानो हागोन आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि श्री श्री गणेश फुजा मेलाजों लोब्बा लाखिनानै जोंहा माखासे हाबाफारि दङ। बे हाबाफारियानो जाहैबाय 1 अक्ट'निफ्राय जोंहा 3 अक्ट'सिम हारिमु बादायलायनाय जागोन, जेरैहाय मोसानाय बादायलायनाय जागोन आरो बेजों लोगोसेयैनो 4 अक्ट' खालार खालि जोंहा बिटिआरनि क'क्राझार जिल्लानि फावखुंगुर बा फेस्ला राव बुंग्रा मानगोनां प्रेक्टिकेल बसुमतारिया 4 अक्ट' खालि बेवहाय नुजाथिफैनो हागोन। बेनिखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आरो 4 अक्ट' खालि जोंहा बिटिआरनिफ्राय सासे फेस्ला फावखुंगुर बिथाङा नुजाथिफैनो हागोन। बिथांनि मुङानो जाहैबाय मानगोनां मुस्रि प्रेक्टिकेल बसुमतारि। बे प्रेक्टिकेल बसुमतारियाबो फेब्रुआरि 4 अक्ट' खालि जोंनि देंखोनि बिलिफाङाव नुजाथिफैगोन। बेनिखायनो अराय रायजो राजा नोंथांमोनखौ बयबो फैनानै जोंनि बे जा देंखोनि बिलिफां बेखौ जाफुंसारनायाव बयबो मदद होफैगोन होननानै बयनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।